belai belai ke hambaya panai पहिलाव सिनरो फाइमान जाखायजाक सिनि प्रेस मिडिया नि थाखोतै बुहुत सं तैबो हामबाया फानाय जों बायदिनि गोरों फायजाक जत्त प्रथमा निगानाव दंगौ अ रायबारि रिजिनाल नि बरमना प्रेसिडेन्ट अमिताभ जमातिया तैबो वाइटेप नि रिजिनाल प्रेसिडेन्ट सन्जित जमातिया तैबो हायनो जत्तर राय रिजिनाल नि जत्त थाखोतै बुखु अक्रा जाक्रा सराय जत्त न प्रथम पहिला हामबाय तासार सिनि मिडिया प्रेस media ni bisingtui nai tongnai sara Tipra ni sini joto takutai buhuk songo जों KILLA Tipra MOTHA blog tasar sini Raiya original ningui joto no khaka ham khunumung yaparu जों tini 2 tarik September 2023 इंराजी BC sini Raiya original ni uddugtui ora bishes thai YTF tai original ni Tipra MOTHA original ni tuidul mungbai no जों tini ora kaisa nogo जों press meet khayani nangkha press meet ma khaimani otho mo hai थांनाय 31 तारिखआव जत साइमा खाना किसु मिडियाव नुबायखा जों बहायनो दिनै सानि मुसुगु मिडियानि बिसिंतै रायो बिसि आरो जागो सिनि किसु पाब्लिक आरो जागा रेगा सामुं सावानि थांथानियाव डिमान्ड फ्रम रवानि थांथानियाव बीजेपी नि जारा थेमरक सामुं थांनाय आरो जागा विभिन्न भाबे आरो अफिस हारया कासखा सामुं रया रेगा तंगरिया हनै आरो जागा अनेकटा आरो बर बीजेपी सिनि बरगनो Tipra MOTHAनि बरगनो सिनि रायनि रिजिनाल नो अनेकटा बरग हेरेसमेन्ट खायखा एमन कि सिनि बुमा बदल सिनि TW जारा तंनाय बरगनो बरगनि जे जागाव संग्र थाइदिया गरै बरगनि पाब्लिक पार्ट लगसन बरग तास खायखा अनेक जागा सिनि 60 बछरनि उपर बयस गंजाक बरगनो बरग गुसि रखा दाका सापा रखा अमा हायखे अनेकटा बरग खायखा आरो जागा बिसिंगो खायखा आरो बिसिंगो हारवानि बरग नाइलिया अमा हाइकेन आफ्राय 31 तारिखआव घटना आंगै थांखा अमा टोटेली जों सामुं जत तांगानि अधिकार तंगमानि रेगा बजतनि बांगै 100 दिननि सामुंनि ग्यारेन्टी तंगो अर जागा जों नुखा जों बीजेपी मांग लागाथ सामुं तांग तंगो तबे अर जागा जारा तंगनाय पाब्लिक सापर्टार अबो सामुं मायानि बांगै सामुं नावनि बांगै बीसी अफिसआव थांमानि किन्तु आरो जागा तंगनाय जारा बीजेपी नि साकसाकनो लीडर ही वासनाय बरक आरो हारवानि जरा रैया बरक विभिन्न भाबे बरक हेरेसमेन्ट खायै सिनि बरकनो बरक बुक्रा सुक्रा खायखा हाय हनैनो जों बनो पुरापुरि प्रतिबाद खायो अमनो सेलेंगो अम हायंगानि कक तंगमनिया जों बनो क्राखे अम याप्रि नाव जदि बुसकांरो अम हायंलांके सिनि रायो बारिओ सिनि जत्त ताकुतै बुक सरक सिरिं सिरिं तंगिया बरक तिनि जत्तनो समाय क्राखे तांजाक जत्तनो नांगे सेबा अखाजाक जों सामायनो सामुंनि बांगैसे अमते हाय खायेंके कोनो समय जों बरनो हाय लाइसासके याखाय रया हनै अर जों दिनै जत्त रायनि ताकुतै बुसर प्रेस मिट खायनि बाद दंखा तार सारा जों सानाय मिया अक्लैनाय सम्भवत सिनि बरमनां 30 किला बागमानि बरमनां एमएलए बनि लगे मुदय शंकर हुजांनाय तंगु तैख्रक्सा सन्जय जमातियाबो तंनाय इसु जोंनो मुखां सलियार तंगु बरक थानाव हाय एरें एरें माजरे बेरै सिनि Tipra MOTHAनि रायनि सापर्टार रक्सि चेयार टेबिल टक्रोखा हनै थानाव बरक किसु जमा रखा अम टोटेली डाला और टोटेल एमएलए जे साखा और जागा वीडियो एडिशनल वीडियो खुद ब प्रेजेंट टंगखौ हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संग सानाय जरि निरक जे अ केस न जरि निरक बाहायनो निरंनि प्रेजेंट न जरि सिनि बरक टेबिल रक टक्रो हा करहि निरक जरि छय रक रइ केस रक रमनि टंगाके निरक बाहायनो जों निरक न बाहायनो क्राक जवाब नानै निरक न जों उत्तर नानै हायनि बांगि मा सानाय जों कोनो सिनि बर आरो जागा एकटा चेयार टेबिल बुटक्रोया याक बरया और बीजेपी नि एमएलए बनु सक्रांत खायै बरंनि बिसिङाव बरं टक्रो लायै जों खोनाखा थानाव से हारक बायरक प्लेन थांगै सिनि मंगै एफआईआर खायगा हनै किन्तु अम एफआईआर जों ताबकनि खोतालिया अम हायखेने आइगेराव गोबां एफआईआर खायजा अ रायनि अनेक 50-60 जना केस मासाजा एमएलए बरम गोनां एमन भाबे केस रौ रेगा सामुं तांगानि थां सामुं सावानि थांमानो सन ब केस रौ अफिसआव हारया अम हायखेने हाहायने 31 तारिखआवबो साथिते घटना न बर कटर के साजबुइ सिनि बरगनो हैरानि खायखा किन्तु अमनो जों सानाय अम टोटेली फेक्सि अम कोनो जों आरो जागा कोनो सेबिल चेहार टक्रोया सिनि बरग सुदु सामुं रदि उन्दै सावानि थांमासे आरो बीजेपी रक जारा तंनाय बरग कासखा सामुं मा तांगिया निरनो रेगा तांगरिया हाय हनैसि बरग कासमनि हाय हनैनो जों ताबके क्राक याप्रिनाखा जों अफिसआव थांनाय समबारनि सिनि लागाथ जों राय बिसि अफिसआव थांनाय
जों याकाय रैया सिनि आइन टंगु बर बिसि इलेक्शन टानि दिले खाय निरक जदि हिम्मत टंलाके बिसि इलेक्शन खाय फुनुकबि एमएलए बाबुनो सानाय निनि क्षमता टंकाके निनि सरकार डाबल इंजिन खोनानो समबा बिसिंगनो नों बिसि इलेक्शन डिक्लेयार खायरदि जबा खायलायने गणतंत्र डेमोक्रेसी को जे एप्लाई बोनो बिसि ऑफिस दखल खायने किन्तु पिया निरक इलीगल भाबे आरो जागा नांगो नांगिया कन्वेनार हनै जदि आरो साजावै खाय टंगाके जों टोटली कन्वेनार मानेया जों पूरा पूरी आरो बिसि ऑफिस दखल खायने जिनि टीटीआईडी जिनि कपि लामक फाइजाक जिनि आरो मनिटरिंग टंगु मनिटरिंग चेयरमैन टंगाक टंगु जों बरफ बायनो ताम तांनाय निरक आरो जागा इलीगल भाबे जों निरनि कन्वेनार मानेया हायनि बागै समबारनि जों थांनाय जदि केबो कासवानि नायलांखे जोंबो क्राक याप्रिनानै जों केबो ताबो फेगिया जों सुदु सामुनि बांगै थांगि हाया जिनि वा तिप्रा मथा जों हानि बामं सामं थांनाय जिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा जिनि थिनांनि बांगै सिबाव खायख्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय थिगनो किन्तु जिनि ग्रैबो साराव इसा मासारेगा सामंरक सामानि बनो निरक अयनें जाखांखे जों निरक न बहायनो जों अफिस हारिया सुलासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिम्मत टंखांखे विलेज कमिटी डिक्लेयार खायफुनुकि आपनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय हनैनो जों सानाय ओ एमएलए बाहायनो नाङो नाङिया जदि केस हाजावबो सिनि बरंनो जेमा टांफायरानि खायके खबरदार खायदि तंदि जों बाहायनो सिं सिं तंलिया नांखांखे जों क्राक याप्रिनाय जें मनिं लायनाय अम हायकेनो जों बाहायनो जों दिनि जत्त कपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताकुतै बुकुस्रक समाय टांजा जों ताबो खायनो याकाय रलिया अम हाय खायैनो जों दिनि खर जागाव प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताकु कांग्रेस सीपीएम तंफ्रत 100 दिनि गेरेन्टी सामंतो मानसि अर जत्त जब कार्ड गोनां जत्त नु मानाय निरबर तानि कासु थाइबा कासुवानि बाताखरै आरो एमएलए बाबुनो सानाय नों तो एमएलए खाके प्रशासन लेवल थाका नों सुदु ताबो बीजेपी नि एमएलए लियाब्ले जत्त 30 किला बागमानि एमएलए सी नोंथां और सेंटिमेंट खायै जों तिप्रा साबिसिंगसन रेगा न सब नों तरला टंखाबा किन्तु अम टोटली साया एमएलए बाबुनो सानाय नों अमते हाय मोथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामरबो तां फाइजाक निनि जे सामंनो बई कखन अमायके आसामैया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैनामैया हमना टोटली स्टॉप खायदि निनि सीसी मानसि 1.5 फुट आकरनो बुजबदि आयके 1.5 फुट बा आधा इंची साका एके पाइपैनै अमा जों तिनि मीडिया नि बिसिंतै सानाय आहायनो पाइथाग जत्तनो जों क्राकखे याप्रि सेलायनाय जिनि उचित जिनि माथाय जिनि जे संविधान जे तंमनि जों बनो जेखपन आदाय खैनै जों अयनायखे खाया जों लीगल नि बिसिंतैनि खायनै सुजरा कक सावैनो जों तिनि जत्त बायर रायबारि नि इंगै प्रेस मिट खायमिनो अर पाइरखा जतन हामबाय जतन खुमबायखा बुबाग्रा आयुब्लब कायसा समों सारनि थानिबो कायसे नों साइ ताका जे 31 तारिख थांनाय मास और जगह पहुंचे तो सामुना तैबे जति प्रम थानि आदम संग सामुं बावै डिमांड खायनानै थांगै इसा सा जे उट पाते लाइमोन आपने कितिंगो ने बीजेपी ने आदम संग जे प्रम थानि आदम संग जे केस खायनि हिजाक माने फरक बसमा खायजाका ओ कॉम्पिटिशन जरते कुदि अमत जों बेलायखे कहा प्रश्न अमत जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमएलए थाङैनो किला पीएस थाङै बनि कयेकजन बरक नतलां थाङै आरो प्रेस मीडिया उनुख जाखा बनि याकैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनत जों सामाया मत सिक्रेट मेटार प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि तिप्रा मथानि मुंगै मोटामोटी 15-16 जना मतन बरक रखना आइके मासं उता इनके जों अम टोटली अम आरो जागा इनभल्व करै हाय बरक काहनो बरक एरें एरें क्षमता दं होनै खायगा किन्तु क्षमता सब समय गदुक दंया जदि बे आइन थाइके अम हारै थांनाय आइनैनो सानाय अम टोटली निर केस खायमान उइद्र खायदि जदि उइद्र खाययाके जों लागात सोबा सेंखा तै सोबा आरो जागा बाथागि हामबाय पाइथागो सम लास सम जे तबै एरें एरें बराव जे नगना हाय कबरनि जरा आदम संग जे केस खायनि हिजाकमन जदि बराव मा के केस एरें खायनि तंगांके नगले नेक्स्ट स्टेप बम हाय नाजाकना जदि एरें एरें बाथायाके जिनि वासकनाय जिनि दल तंगु संगठन तंगु बरक बाय सालायै जों वासकै तै बकरा गया पेनानाय जों तो याकाय रलिया जों हायनो बरक हानले जों आरो जागा कुदो थाङो लाइसाव गरैते दे एमनेसि सिनि बरक तो गरै बिले रां पैसा गरै लाइ सामं तांचानाय दिन हाजिरा खायनाय कुदो मा लाइसनाय एरें एरें अमनो तो जों मानैनामैया जदि मुथायाके तो सिनि क्राक या प्रिनानायता जों नांके तै बटर थांनायता सोबा अंखालायनाय